दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमखौ जायफ्रा बानजायो बयबो जेरै हागौ हारिनि माने महर मुस्रिखौ बेवहायनो दैखांनो नाजायो आरो जोंनि टंलानि माने रायजो राजायाबो जोंनि फरायसा आफादनिफ्राय लानानै गासैबो आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा आगुनि दैदेनगिरिफ्रा गासिबो रायजो राजाखौ लानानै जेरै हागौ जोंनि हारिनि मान मर्यादाया बेजोंनो नांजाबनानै दं होननानै खोब मेहेर गोनाङै बेखौ बानजायगासिनो दङ आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो गोबां गोरों गोरा मानसिफोरखौ जायफ्रा गोबां अभिगथा दं बिभिन्न बिथिङाव बिथांमोनखौ हांख्राय हरनानै दिनै बेवहाय बिथांमोननिफ्राय जोंनि गोदान जोलैनिफ्राय लानानै गासै रायजो राजाफोरखौ बायदिसिना मोनथियै बाथ्राफोरखौबो मोनथिनो खाबु होगासिनो दं। बेनि उनाव दिनैहाय बे जथुमाव जोंनि सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौ सावरायनानै फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जोङो माब्रैहाय दालांनो आरो बे बेलायाव मावनो गोनां हाबाफारि मा दं आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासैखौबो थांखांनाय जिथु मोनदांथि आरो रोंगौथि बेफोरखौ लानानै माने बिजिरगोन आरो बिजिरनानै फैबाय थानाय समाव माखासे मोजां थांखि नाजावनानै गासै बर' रायजो राजाफोरखौ लानानै जोङो जोंनि जाथिखौ जों जेरै लुबैदों गासिबो बिथिङाव आखा फाखा दानो थाखाय माने खामानि मावनायनि माने जि माने थांखिफोर बे थांखिफ्रा बेवहाय नाजावजागोन आरो बेखौनो जुदि जों बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थांखिखौ माने मावफुंनायनि बेलायाव मदद होयोबा बाहागो लायोबा आं सानो बेनो मोगथां महर मोनगोन जेरै सिगांनिफ्राय बेफोरो जाबोगासिनो दङ। बर' बिजोंनि माखासे थासारिफोरा दिनैबो सुस्रांजायाखै दिनैसिम आसाम आयेन आफादनिफ्रायबो माखासे आयेनफोरखौ दिनै दाजोंनांगौमोन दा बेनि थाखाय जेनेबा माबायदियै आवगायनायदों जिहेतु NEP दायो सोलिगासिनो दं अब्लाबो दिनै बर' बिजोंनि माखासे फरायसालिफोराव बिजाबाबो सम मथे मोनाखै फोरोंगिरियाबो दिनै थिसननो माखासे आद्रा थाबावदों बे बेलायाव ना बे बेलायाव सरकाराथ' जेब्लायबो जेसे हायो मावनो नाजागोन नाथाय जोंबो आरोखि जेराव जों सानफ्रोमबोनि जिउआव बेफोरखौ माने उदिस लाबोबाय थादों जोंबो एसे माने नांस्थाबनांगोन बयबो बबाव मा थालांदों मा थालाङाखै बबाव मा जादों मा जायाखै जायफ्रा बेफोरनि बेलायाव एसेब्लाबो सोमोन्दो दं बे मानसिफ्रा जोङो बेवहाय एसे नोजोर होफानानै थाबै जुदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादजों रायलायनानै आरो बिनि उनाव राजखान्थियारि भाबै जुदि जोङो राजखान्थि सुबुंफोर जायफोर दं MLA मन्त्रि बा जोंनि BTCनि मानाव गेदेर चिफ आरो गुबुन गुबुन EMफोर आरो जोंनि माखासे माने मावख'गिरिफोर बे जुदि थाब सावरायनानै सरकारजों माने रायलायबाय थायोबा सरकारि जुदि थांखि लानांगौब्ला अब्ला सरकाराबो लानो हायो बेवहाय जोंनिफ्रायबो माखासे गोबां बिफाव दं आरो माने रल लानो गोनां दं बे रलखौ जोङो लानांगौ जों साफ्रोमबो सुबुङानो जायखि जेरावखि थायाथों मानो बेखौ गावनि मावनांगौ होननानै साननांगौ एडुकेसन डिपार्टमेन्टआव दिनै जायफ्रा मावदों बिसोर उदिस लानांगौ आरो बिसोरो गावसोर बुंनानै मावनो हायैखौ जोंनि मन्थ्रिनि दारैबाबो मावहोनांगौ जोंहा दिनै मन्थ्रि दं जोंहा दिनै MLA दं आंथ' स्पिकार दं आं जायखिजाया मन्थ्रिखौनो बुंनो हायो आङो मानाव गेदेर चिफ मिनिस्टारखौबो बुंनो हायो गतिके बेबायदि आं सानो मा गासिबो जुदि जोङो ज' जालायनानै सावरायलायनानै मावलांबाय थायोब्ला जोंनि बेफोर खामानियाबो थाबैनो जालांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव थानानै बिनिफ्रायनो जों मावजोबनो हाया ओंखायनो गुबुन गुबुन माने बिबानाव थानाय सुबुंफ्राबो राजखान्थियाव थानाय सुबुंफ्राबो MLA मन्थ्रि अफिसार जानाय सुबुंफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बर' जाथिनि सोलोंथाइनिफ्राय लानानै बायदिसिना जि हाबाफारि बेफोरखौ जोंबो खबर लानांगोन उदिस लानांगोन आरो जोंनोबो बेफोर बिबानखौ जाबसिननानै होबाय थायोब्ला आं सानो मा जोंबो जुदि एसे बयबो दायथ' लानानै खामानि मावनो हायोबा बेफोर गासिबो जाफुंजोबगोन।